इनसाइड नर्थ इस्ट बड' खौरां बिजों ओंखारगोन होननानै मिथिनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनथारदों। मानोना बेफोरबायदि खौरां बिजोंनि गेजेरजों जों बायदिसिना रादाब मोननायनि अनगायैबो मोनसे हारिनि राव थुनलाइ हारिमु गासै बिथिंखौ जौगाहोनो खाबु थायो। दासिम बर'नि गेजेराव गोबां इउटुबफोर दं आरो बेफोर इउटुबफोरनि गेजेरजों जों बायदिसिना रादाब मोननायनि अनगायैबो बर' हारिनि राव थुनलाइ हारिमु दामनाय देनाय मोसानाय बेफोर जौगानायाव मदद होनाय नुनो मोनदों। आं मिजिंथियो मिन्टु बर'मोननि दिहुननो गोनां बड' खौरां बिजोंनि गेजेरजों जों गोबां रादाब मोननायनि अनगायैबो बर' हारिनि राव थुनलाइ गासै बिथिंखौ जौगानायाव बिथांमोना थारैनो मदद होगोन आरो बिथांमोना जाहाथे जोबोद राफैनो बे खामानिखौ मावफुंनो हायो। आं बेखौ बर' रायथाइ जथुमनि गाहाय नेहाथारि जानानै मिजिंथिनाय जाबाय। गोजोन्थों।